खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथाम्बिल सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डल N.E.L.C निफ्राय बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमबाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि दान्दिसे जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो एसेनो जोङो सोलोंगोन इसोरनि बोसोनखौ जोङो गाव गावनि जिउआव जोङो मुलाम्फाखौ जों लाबोनो हागोन अब्ला फै लोगोफोर आङो बाइबेल सिरि मोनसे फरायनि नोंथांमोनाबो गाव गावनि आखायाव बाइबेल दङब्ला फरायलांफानो हागोन दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय जाकबनि 1 बालाब 5 सिरि गाहाम जाकबनि 1 बालाब 5 सिरि बेखौ आं जिसुनि मुङै फरायनि नोंसोरनि गेजेराव सोरहाबा गियाना थोयै जायोब्ला बियो इसोरनियाव आरज खालामथों मानोना इसोरा आगथियालाबा बियो बयनोबो गियानखौ होयो जिसुनि मुङै आमेन जिसुआ बाख्नाय जाथों अब्ला लोगोफोर आङो बाइबेलखौ बेखेवनायनि सिगां एबा बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ फंसे बाथ्रा बुंनो सानदों मानोना बे चेनेला गोदान चेनेल अन्नानै नोंथाङा बे गोदान चेनेलखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामो मानोना बे चेनेला नोंथांनिनो बे चेनेलनि दुवारै नोंथाङा दिनै इसोरनि महिमाखौ नुनो मोनगोन बे चेनेलनि दुवारै दिनै नोंथाङा सोरगो रायजोआव आफा इसोरजों थांनो मोनगोन बेनिखायनो नोंथाङा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयो हामबायसै अब्ला फै जों गाहाय थांखियाव थांदिनि दानो बेयाव बुंदों लोगोफोर ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनैहाय बाइबेला दिनै बुंदों नोंसिनि गेजेराव सोरहाबा गियाना थोयै जायोब्ला बियो इसोरनियाव बिथों मानोना इसोरा दिनै हमथायालाबा एबा बियो रायफ्लायालाबा दिनै बियो बिग्रा साफ्रोमनोबो बियो होयो होननानैहाय दिनैहाय गोथार बाइबेला दिनै बुंदों ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर दिनै नोंगौ जोङो इसोरनाव जोङो बियोब्ला जों मोनो मानोना माथायावबो बेखौनो बुंदों नोंसोरो बि अब्लानो मोनगोन नोंसोरो दराव सौ अब्ला नोंसिनो खेवनानै होनाय जागोन मानोना बिग्रा साफ्रोमनोबो होनाय जायो होननानै नाथाय जोङो इसोरनाव जोङो बियैखाय अनजाग्राफोर जोङो मोनाखै इसोरनाव जों खुद्रियैखाय गाबनो रोङैखाय इसोरनो जोंनि गोसोखौ जों होनो रोङैखाय इसोरनाव जों सामफ्रामबो जों हान्थु खरायनानै आरज खालामनो रोङैखाय दिनै जों इसोरनि बोरखौ जों मोननो हायाखै अनजाग्राफोर नाथाय बाइबेला बुंदों नोंसोरो बि मोनगोन दरावसो खेवनानै होनाय जागोन मानोना बिग्रा साफ्रोमनोबो होनाय जायो होननानै आंनि अनजाग्राफोर दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो लानि आरो बाइबेला बबे लामाथिङै जोंखौ थाबायनो थिनदों बे लामाजों थाबायनो जोंहा दिनै गियाना थोआब्ला एबा मावफुंजोबनो जोंहा दिनै थोनाय मोनाखैब्ला जों इसोरनाव जोङो जेब्लाबो जोङो बिनांगौ इसोरनाव जोङो जेब्लाबो जोङो आरज खालामनानै जोङो इसोरनाव जोङो खावलायनांगौ अब्ला बियो इसोरा जोंनि बिनायखौ बियो खोनासङो आरो बिनि खोमाया खोनायै बेंगा नङा बिनि गोसोआ अन्थाइ बिखा गोसो नङा नाथाय नोंथाङा जे इसोरनाव खावलायदों जे नोंथाङा जे इसोरनाव मोननो लुबैदों मोननो हास्थायदों बियो थारैनो नोंथांनि बिनायखौ बियो गमामायैनो इसोरा खोनासङो बेनिखायनो लोगोफोर जोङो इसोरनाव जोङो बिदिनि जोङो सामफ्रामबो जों सान हर जों इसोरनाव जोङो खुद्रिनि जोङो जिउनि थाखाय जों बे संसारा जोंनि थाखाय
दानो दं दानो गैया नोंथांनि जिउआ आंनि जिउआ बे मुलुगाव दानो दं दानो गैया नाथाय जोङो माब्लानि समाव मा जालांगोन दिनै मा जालांगोन गाबोन मा जालांगोन जों बेखौ गाव गावनि जिउआव जों बुंनानै जों लानो हाया एबा जोङो लिरनानै प्रुफ होनो हाया लोगोफोर बेनिखायनो जों इसोरनाव जोङो सानफ्रामबो जोङो बिदिनो जों इसोरनाव जोङो बियै बियै थानि जों इसोरनाव जोङो खावलायै खावलायै जोङो बिनायाव जोङो थानि अब्ला जों इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन दिनै खोनासङा बियो गाबोन खोनासङा बियो समफोर खोनासंगोन बेनिखायनो आंनि ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगोफोर जों इसोरनाव जोङो बिनि मानोना जों इसोरनाव खुद्रिनायानो जोंनि देरसिन बिनायानो जोंनि देरसिन आरो बिनि अनगायै जोंहा आरो जेबो मुवा गैबावा जोंना फोथायनायानो देरसिन जोंनि बिनायनि आरज खावलायनायानो जों इसोरनाव गाहाम गुबै थांखि बेनिखायनो अनलायग्रा ख्रिस्ट हारिफोर अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो मा गोलावथार बुंबावनो लोगोफोर आं इसोरनि बोसोनखौ इसिबां नोंथांमोननि गेजेराव आङो रेबे आं बुंनानै खिन्थाजोबनो रोङा बेनिखायनो नोंथांमोना बाइबेलखौ फरायनानै नोंथांमोना गावसोरनो नोंसोरो सुद्रायदो आरो गोरोन्थिफोर जानायफोरखौ आंखौ इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा खालामो जिसुआ बाख्नाय जाथोंसै गोजोन्थों।